내려와 신들레는 발만 치바 도피 콜로고이 내려나 콜롬카 너 함께 신이나 니바겠다 카 탕매에 나자뜨 그러니까 소스마 팍플럭스네 따보 어른이가 양떼 내게 জয়পূর্ণ আতি স্বপ্নাতি রতি আনি বুমকে শিখে জমাতিয়া হবে তো তাও yang চন্দ্র সাধন দিনেশ yang কে থাকা গায় yang ফকওয়াং মা বড় কম অরনিগা রিয়াং ফতঙ্গো জমাতিয়া তঙ্গো দেববর্মা তঙ্গো কলই তঙ্গো তে মলসম তঙ্গো নিরো নাই নিরো বাদে খাইমা সবা সবা জমাতিয়া সবা রিয়াং সবা কালজাং সবা উচ্চয় আর নিগো বাদে খাইমা খাইমেয়া মানে जोंथ' थ' मोखांले गायसासि मोखां खानसासि तारमाने हमलाय जों तिप्रासा जों थानसा जों मोखां गायसा जों बसं गायसा अमो जोंखे सबाव बियां बे तारमाने बंश तिप्रासा बंश अमो ओ त्रिपुरा राज्य अमो जोंनो राजा कालां थांमोसे अमो बेसे कक साया दो बेसे कक अलके साया कक थाइजा थाइनिसे सानाय ब हंगाय ओ चिनि हा अमो त्रिपुरा राज्य चिनि महाराजा जोंनो हा कालां थांमोसे हंगाय जोंनो हा न रक्षा खादि हा न थांना रगदि हेनि कालां थांमोनि जों ओ हा न रक्षा खालामै आं तें तें ते कसरते कसरै चिनि बरक दं थाय कसरै थांका खुलुमका अंगरो पारान चौधरी से ओ नुमे मालाय गानि हां yang chat na asu आचो नहीं रो ए yang chat te pela ए खरक से आरे और फैसी दे रो हरी चौधरी साहब और फड़ी असंग दे बस रास खादे sini त्रिपुरा राज्य तोरमां बुसु तोर साइदेमान 10,500 स्क्वायर किलोमीटर दो yang ka धर्मनगर yang ka साब्रुम थाखा रयसाबारी सिमना आगरतला आखाउरा चेकपोस्ट हंगे त्रिपुरा राज्यनि शेष 10,500 स्क्वायर किलोमीटर अमो राजा जोंनो कलां मासे अमन रक्षा खालायनिर अर थाङै जुग जुग बंश परम्परा आरो निर हाय चाय तंलांथों हेनो राजा कालांमोन समहा जोंबोनो रक्षा खालामै तें ते चिनि बरक तंगानि कसरै थांते कसरै शेष पर्यन्त एडिसि एरिया हिनै चिनि बरकनि रक्षा कवच हेनि कुन्दिरि रिगै कालांजाखा एडिसि Autonomous District Council, Tripura Tribal Areas Autonomous District Council, Bangla Bekhetama Hambana, Sasito Jala Porishad, Hawborok Baika Hokabana, Chini Ha Chini Sason, Niro Nija Sason, Clay Niro Halai Jalai Tongai City, and a ADC Clay Klangzaka. On it, Andolon Tajaman Pore. Tavo ADC ni board Sakpaka, Tinis Hatarik, Tavo Buskang Robi Baro. 12 तारिखो एडीसी इलेक्शन सफाय दङ एडीसी इलेक्शन जों मारनाय ओ एडीसी इलेक्शन रनानै थांथानि तामक जत सालायचा अरनिगो आसुक बसरंका नेतारबो फाइनै फैया लामा जांगाल खायजागिया तें नायनायखा चिनि महाराजा नुखा जे चिनि त्रिपुरा सारक चिनि दफारक 75 बसरङै थांखा राजनीति खालायलेखा ini BJP खालायलेखाय को BJP पताका BJP खालायलेखा CPM खालायखा कांग्रेस पार्टी खालायखा हागे खालायते 75 बছর चिनि बरक राजनीति खालायखा मन्त्री पताका 10 लाख फाथेका आरम्भ खालायै बाजुबन्दी अंथेका आरम्भ खालाय जितेन्द्र चौधरी अगुरदेव वर्मा नगेन्द्र जमातिया प्रतिमोहन जमातिया ताकफो विकास देव वर्मा सान्तना चाकमा मन्त्री तंगले हंगा बरतमा सातावनी सरकार हंगा चिनि बरक एलाकानो डेभलपमेन्ट खालायनाय उन्नत खालायनाय तमा डेभलपमेन्ट खालायनाय दै नुंजानाय व्यवस्था रास्ता
इलेक्ट्रिसिटी हॉस्पिटल स्कूल खालायनो ही साव किन्तु गत 75 বছর थाका ताबक पर्यन्त एडिसी एलाका कहाके गाड़ी फैनाया दै नुंजानाय व्यवस्था करै कारेन्टनि व्यवस्था करै स्कुल करै अम हाय अवस्था माने 75 বছর ताबक पर्यन्त चिनि बर हालायमे चालायमे आंगै तका अरय परय तंखा हा बाग्रा महाराजा जे जन हा कलां थांनाय बचिनि बरक दफा हमतायखे कलगलाय दंमोन नुखा नुखांखे खाहायाङै निरक पेप्रासारक हानानि चानानि मुसुखांखे निरक थानसां बायसिदै निरक थानसां खांखेसि निरक रागमा खांखेसि निरक निरनि मानथाय निरनि हाथाय जाथाय तंथाय मानसिनाय जों थानसा जों जत पार्टीनो इलेक्शन भोट रगै मंत्री खायखा किन्तु निनी बीजेपी पा हंदी निनी सीपीएम पा हंदी कांग्रेस पा हंदी चिनी बरकनि अधिकारनि बेपार कोई कक छाया शुधु सागबर डेभलपमेंट लामा खायरनाय दै खायरनाय हाय साव बनफान खाया ताबक अम्म पारा तम पारा तार लंथारे मंदिर तंगु ते और निग ओ पाराग बसक परिवार 18 परिवार 22 परिवार 22 परिवार बिसिंग अम्म बसक पारा अम्म बसक बसरंका म पारा खाम दुखा बसक बसरंका 100-150 बसर काई थांगा 100-150 बसर काम तब ओ नक थाय अम पर्चा दे माखा कागज दे माखा कायसा भक्रै माने हानि अधिकार सिमायाखौ हानि अधिकार सिमायाखौ सरकारनि आइन खायजाक दङ जेनि नक थायक्रै जेनि जागा क्रै बांला बायका हो भूमिहीन जे बरकनि जे परिवारनि भूमि करै जागा करै भूमिहीन गृहहीन उभयहीन जागाबो करै नकबो करै कायनै करै बरकनो हका प्रायोरिटी रगै जागा अलॉटमेंट रनानि कक दङ नक थाय मनि परे एग्रीकल्चर लैंड रनानि कक दङ ताबक 75 বছরनि थांका अमता पारा 150 বছর थांगा 200 বছর थांगा ओ जागा अलॉटमेंट माखा मायाखो बन जागा अलॉटमेंट रनानि बाङै अनेक आंदोलन खायमानि परे 1985 साल एडीसी मांखा एडीसी चिनि रक्षा कवच हिसाबे एडीसीओ पावर रनानि कक लैंड अलॉटमेंट खायनानि बाङै नक थाय अलॉटमेंट खायनानि बाङै रनानि कक दंमोनि बनो बाहायनो राज्य सरकार एडिशन बाहायनो क्षमता रया इलेक्शन सकफायखा अंक बर तमासा एडिशन क्षमतायन खायनाय एडिशन पावर रनाय एडिशन रांग रनाय हिसाब कुनक इलेक्शन परे हंके एडिशन कुनो क्षमता रया रांग रहिया सामुं तांनानि रया हंके एडिसी एलाका जे बरक सिनि बरक फतंनाय बना एडीसी सरकबो उन्नत खायमैयाङै तंखा राज्य सरकारबो खायाङै तंखा हानि बाङै ताव महाराजा चिनि हा बाग्रा हा बागै क्लांनाय ब नुगै ब दुखं जागै खा खामै ब फाइ साफायखा जेताबला आसुक तंमालिया आनि दफारक तलगै थांबायनायखा बनो ससानानि बाङै मोथांनानि बाङै आंमा नखासिनाय हेनि फायखा बाग्रा फाइ सकफायखा महाराजा फायखा मिया फ्रनिग दैनानिग हा कलै रगै चिनि महाराजा फायखा निरा अनेकै थांबायखाना महाराजा ब खरांति साखा आवासति साखा जे निरक थांनानि हंखाय निरक थानसा सिंबायसिदै थानसां बायसिदै नि ब मुक्तै खेक्लायै ब थानसां बायसिदै साइ थांखा ताब जों अलरेडी 75 বছর राजनीति खायखा
केबा कांग्रेस खलायका केबा कम्युनिस्ट पार्टी खलायका तिनि फ बीजेपी खलायनाय फ दङ अमर राजनीति खलायै जों सिनिते अधिकार मानलिया एकमात्र महाराजानि पार्टी तिप्रमथा पार्टी बायखा हंगाय महाराजा बाहाय कप्लाय महाराजानि याक्तै खलायै जों ताबक एडिसो कप्लाय माखाखाय महाराजा तो हाय कप्लाय जों से कप्लाय नाय निरक से कप्लाय नाय जों कप्लाय नाय जों जत से कप्लाय नाय तिनी जदि बीजेपी हायै आरो नेगा लुप खनो फायनाय रां रनाय रां फैसा फायनाय मानि बाक फायनाय अक हा तक हा माइचार फायनाय सानाय जोंनो भोट रेडी हेने बीजेपी फायसा फायनाय रां नामानि परे बरनि माइचा मानि परे रि कासु नामानि परे बरनो भोट रखांगाय महाराजा के जोंनो हाक लां थांगा निर तंसिदि वंश परम्परा हागै चालाय तंसिदि हि जागा कलां थांका जोंखे बरनि रां नागै अमनो बुइना फालि रोमानसि कलायसिनाय ताबो उनक थायनो ताबो जे पाइनाय जदि अमना आं रां रेनाय फालदि हंगा नों फालनाय दे फालजाबले ब फालकांका बेंक थांनाय बाबा हायनो बाङै ओ एडिसिनो बुइनि कक खनागै बीजेपी नि कक खनागै कांग्रेस नि कक खनागै सीपीएम नि कक खनागै तिनी इंडिपेंडेंट कैंडिडेट ओहिम बासानाय बासाय दङ बरनि कक खनागै बुइनो भोट रखांगाय ओ हानो रां पैसा नागै बुइनो फालि रमासि कलायसिनाय যারা তাবক বয়স্ক তংনাই রক্ত কোনো রকম চলাই থানাই তে বুসু বছর থাংনাই কিন্তু ও চরাই খনাই তাবই করনে আসুগই তংজা যাগ বরনি ভবিষ্যৎ বড় ব্যাং থানাই ৭৫ বছর जों আমাদেরকে লাঞ্ছিত বঞ্চিত শোষিত অঙ্গি দংখা বরনি ভবিষ্যৎ ব্যাং থানাই হাইনি বাङै তাবক 12 তারিখ রবিবার नि दिन जों समायमा तांनाय जों अनेक भोट रय फैका जों ताबो बुइनो भोट रलिया जों निजा थांनानै बाङै थांगानि लामा थानसा ओ थानसाव ताबो जों भोट रगै महाराजानो तो कप्लाय खायनाय जोंबो कप्लाय मांसिनाय तिनि सुदो अरनिग 18-22 परिवारनि बिसिङाव जासो परिवार तिप्रमथा महाराजानो हामजागै दंनाय तो हामजागै दङ तिनि अरनिग बीजेपी खायनाय दंखांखाय सीपीएम खायनाय दंखांखाय बनबो आं महाराजानि तरफ থেকে अरन लुकुनि तरफ থেকে अरनिग जारा तिप्रमथा खालाय दंनाय बरनि तरफ থেকে महारानी चेलागांनि कैंडिडेट हिसाबै बरनबो आं कय सानाय ताबकते कसाक कुख्रां कर्म कुफुरता हिलायसिदि ताबक फायसिदि थानसाङै जत महाराजानि थानसागो जों हायै थानसानि मारिगो जों भोट लायसिनाय भोट पायरसिनाय हाकेसो जों सिने माथायनो जों मानसिनाय हाया हंका जुग जुग बुइनि खानेनो जों सायमा तंसिनाय जों बुइनो सायागै ताबो निजे निजे राजनैतिक भावे क्षमतायन खायै क्षमता नागै जों निजेनि मानथायनो जों निजेसो आदाय खालायसिनाय ओ जागासे ताबक जों मा थांसिनाय हायनो बाङै आं सायमानो तिनि जारा अरनो फायसक फायजाक तंनायराव निरक समाय तांजाक जत बखाकराक जत परिष्कार बुचिलायजाक जे जों महाराजाना हामजागो महाराजानो भोट रनाय तिनि अरनो जारा आसुक तंनायराव तिनि यागरा तंनायराव बरनोबो जों मा सानाय जा आंनो हामजागो ननमो yang तंनायनोबो जों हामजागो कायसाते कायसाबाय हामजागलायै थानसाङै महाराजानि जे खरां ओ खरांनो खानागै जों थानसा खालायै भोट मारसिनाय बसखां 12 तारिख रविवार फुङाय 9टानि सिने 7टानि सिने 7टानि सिने सारिख 4टा पर्यन्त भोट नाय ओ भोट जत काहा करेंका थाङै भोट रगै महाराजानि चिन्हगो आनारस चिन्हगो भोट रगै जों जत कप्लाय लायसिनाय चिन्ह अधिकार जों आदाय खालायसिनाय
ukok sagai जों जत ताबो बोसोर एडिसिओ इलेक्शन जों विलेज कमिटी इलेक्शन फाइ दंगो माने परे 2028 बहायनो विधानसभा इलेक्शन बहायनो जों त्रिपुरा थाना महाराजानि पार्टीना कप्लाय खालायै जों जत त्रिपुरासा हानसाङै जों कप्लायनाय त्रिपुरासा आयोग लक्थों महाराजा आयोग लक्थों जत हानसा आयोग लक्थों जतनो हामबाय जोंनो खुलुमबाय।